ไม่สัมมุปอจ้าผมเข้าเยอะเฮ้ย Wow guys, finally हम पहुंच गए guys, पहुंचने वाला है। ओ क्या ही बोलो guys, वाह क्या ही है ये, क्या नज़ारा है। ओले मोले guys, आज तो बहुत सही गया यार, क्या ही बोलो। अरे ये दिन रसलाम है यार। वाह भाई साहब, mati minum mati sudah selesai. Ini guys, finally हम पहुंच गए हैं। Wow, wow, wow. Sudah tuh, I get itu. वाओ, क्या नज़ारा रास्ता है। ये तो कंटिन्यू गाइस, मोनफैबाय आरोना जों दा हाबहैनोसै आरोना बेयाव मारै साजायदों मारै साजायाखै बेखौ देखायगोन आरो नोंथांनो। नै गारिया दोनना होबाय जोंनिया, थांसै आरोना गाइस। नायलांदो भिडिअखौ, मोनफैबाय आरोना जों हाबनाय नायनोसै आरोना मारै साजायदों मारै साजायाखै। Wow. Advance very advance, over advance. Over advance sampai benar nih. Beda benar nah. Oleh mulai guys, nih. Welcome to our beginning, guys. Tuh saya terjom tuh nah. Up lang sih. Masih pengen nonton ya sebenarnya. Salang hanggar naling naik guys. Salang hanggar sini. Dia hasil terus kena. Baik deh nih. Baik deh. Salang jalan naling dah naik. Pak larang ya. Oh, dulu. Narok. Jangan sama saya juga. Guys, dose dorong putar na lang. Saka lang kang nailangde video ko next nih ke. Gini gusun lain-lain aran saya bakal lain aku gusun takut. Jangan berbuat disiplin seperti orang. Amin. बे आस्थामखौ जोंनि हाबा खालामनायनि
फोरमाननि मुङा खालामनानै इसोर बिफा बिसा आरो गोथार गोथांनि मुङाव आं नोंनो दान होदों आंनि मोदोमजों आं नोंखौ अनगोन आरो नोंनो मान होदों आरो गावखौनो नोंनो होदों आरो आंनि दंनाय मानिखौ नोंनो होदों आं बे आस्थामखौ जोंनि हाबा खालामनायनि फोरमाननि मुङा होननानै इसोर बिफा बिसा गोथार गोथांनि मुङाव नाजावदों बे आस्थामखौ जोंनि हाबा खालामनायनि फोरमाननि मुङा खालामनानै इसोर बिफा इसोर बिसा आरो गोथार गोथांनि मुङाव आं नोंनो दान होदों आंनि मोदोमजों आं नोंखौ अनदों नोंनो मान होदों आं गावखौनो नोंनो होदों आरो आंनि अननाय मानिखौ Hello friends, ring marriage जादोंमोन आरोना बे दानिया जोबनानै एबार लांनोसै आरोना हाबायाव माने पेन्डेल आरोना पेन्डेल माने दायो गिर्जायाव लाबोदोंमोन आरोना हाबा खालामनो चार्चआव बेनिफ्राय रिं मेरेज जाखांबाय दा जोब्बाय बेनि उनाव लांसिगोन आरोना दा लांनायखौ नायलांदो बेखौ भिडिअखौ इन्टारेस्टेड जालांगोन गाइस चलो देखो अभी गाइस ओंखारबाय आरोना बिसोरो ओंखारबाय आरोना नै लांनोसै एबार
Boleh guys, saya punya orang ini aku sini. Nó lòng bên này, nó này này. Cái này làm gì? Có thể biểu hải chứ. Biểu hải. Đây mà đi chơi chính là đi. Yang siapa itu di siapa? Ran ran dengan kamera kang bayi jengda ran nanti jengkau wancan cerna kang punya wasta kita. Oh, enggak aja. Manjur baik aja nih jana. Saya hai bim nang. Apa? Rasanya udah diarna kan saya ini. Coba. Insana ready जा भाई जंग गाइस ना लगे वीडियो को जबर इंटरेस्ट करना ओए किधर मैं तुमसे एडवांस आइना सही है वाओ इलेक्ट्रिक रा mahal bedor lagi masih bedor guys मोनबाय नै नायदो बेदरा नै होख्लायदो बेदरखौसो टेस्टिं नाइस बेदर Daliau sungguh kom dari. Ada yuk. Mau macam tu terus aja. Ana ke. Berapa tanah kau sih saya kau? Tanah lebih susah apa? ओरैबायदि जाबाय जानायावलाय जानायासो नै गारलायनाय जाबाय बेदरखौ बेदरा oh ini nih ropong rapang nabai bedara ओरैबायदि होदो जानो हाला जाखांबाय आरोना जों दायो गाइस दे बिदिब्ला दरजम हेल' फ्रेन्ड्स ओंखाम जाखांबाय दा जों दरा गोदान देवर मा होगोन प्रेजेन्ट हैनोसै आरोना प्रेजेन्ट हैनो थांदों आरोना जों दा भिडिअखौ नायलांदो guys tanggasin arna चलो guys deh jom deh hari ini nih deh jom guys tora ke dana lain nala nah नाय खांबाय आरोना जों दा एबार नायलांदो मोसाहैनोसै आरोना गोगोम हेल' फ्रेन्ड्स मोसानायखौ नायदो एबार ना गाइस नोंथांमोना नुनो मोनसिगोन मोसानायखौ नायलांदो भिडिअखौ
मोजां मोनब्ला भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनांगोन।